हेलौ लोगोफोर नैबे सावगारिनि जाहैबाय जोंनि बिर जोहोलाव एनडिएफबिनि मार्टियार्स मुंख्लं दि जाब्रां बिथाङा उदालगुरिनिफ्राय आरो बिथाङा सुथुरनि आखायाव 1996 26 फेब्रुवारियाव मुंख्लं जालांदों बिथांनि नैबे गोथै हाखरा नैबेनोमोन माने मार्टियार्स थं दा बिथांखौ मोनसे गामि फिसायाव फबनाय जादों माने बिखौ सुथुरफोरनिफ्राय माने फबखोमानाय जादों पुलिस मिलिटारिनिफ्राय बै समाव बिदि अफेन खालामनो हायामोन बे गामियानो जाहैबाय बेंटलनि सिङाव थानाय दाबसे गामि अन्थाइबारि गामियाव फबखोमानाय जादों बिथांनि गोथैसालिया हाग्रा जाबायमोन दा बिथांनि हाखरखौ जोंनि नैबे अन्थाइबारिनि गामिनि सेंग्राफ्रा बा लाइमोनफ्रा गोसोखांनानै बिथांनि हाखरखौ फोसाबनाय जादों स' नैबेनो बिथांनि हाखरा आवगोलाव हाग्रा जाथारबायमोन गोबां बोसोर जाबाय बिथांनि हाखरखौ फोसाबिया नाथाय दायो बिटिआर सुक्ति जानायलाय दिनै पिस एकर्ड जानायलाय बिथांनि हाखरखौ जोङो फोसाबफिनबाय मानो होनबा बै समाव बिथांमोनखौ दोनग्रा न'खरखौसो पुलिस मिलिटारिफ्रा खस्थ' होयोमोन बा साजा होयोमोन स' बिनि थाखायनो दिन्थिनो हायाखैमोन दिनै आं नोंथांमोननो अफेन दिन्थिनाय जाबाय बिथांखौ जोबोर हाखु दाखुयै फबखोमानाय जादों होननानै जोंनि आबै आबौ आंनि बिमा बिफाया खोन्थानो आंनो बिराद गोथौ हाखराव हाग्राबारियाव फबनाय जादों नैबेनो जोंनि अन्थाइबारिनि लाइमोनफ्रा बिथांनि हाखरखौ फोसाबगासिनो दङ बेनिफ्राय बे जोंनि मुंख्लं दि जाब्रांखौ गोसोआव दङ सोरबाफोर नायफैनो गोसोब्ला नैबे गामियाव फैनानै नायफैनो हागोन आरो बिनि थाखाय प्रेयार गाबफैनो हागोन आसा खालामदों बिथांनि न'खरनि बिदा बिनानाव बिब'फ्रा फैगोन बै समाव आंजों कन्टेक्ट खालामबाय थादों आंबो कन्टेक्ट खालामहरदों बिथांमोना फैगोन निस्सय फैगोन समा मोजां जाबा नैबे COVID-19 कर'ना भाइरासनि जाहोनाव बिथांमोना नैबे गावनि न'खरनि जे बिर जोहोलाव फिसा बेखौ नायफैनो मोनाखैमोन आदा मिखाइल बे औवाफोरखौ बिखौनो हेबनांगोन औवाया बिथांनि हाखरखौ जोङो सिम्पलै नैबे हाजों लिरना होनानै दोनबाय उनफ्राव समफोर जायोब्ला आरो बेबस्थाफोर जायोब्ला मोनसे स्थायि सिमेन्टजों जोङो डेक'रेसन खालामनाय जागोन नैबेनिफ्राय जाय बिथांमोना आंनि नैबे भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना आंनि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो शेयार खालामदो आरो कमेन्ट हरदो थेंक इउ